থাকিল সকলো আমাৰ নিউজ মিডিয়া সকললৈ আজি এই প্ৰেছ মিটৰ যোগেদি এটা কথা আমাৰ ইলেকশ্যন কমিশ্যন ডাঙা বিষয়াসকলক অনুৰোধ কৰিব খুজিছোঁ যে আমি বিপিএফ দলৰ পৰা যোৱা কিছুমান দিন আগত আমি এটা কমপ্লেইন লেটাৰ দিছিলোঁ, কিন্তু আজিলৈকে দেখিলোঁ যে BCOৰ নেতা যিসকল UPPF দলত যোগদান কৰিছে এখেতসকলৰ তাতে বিহিত ব্যৱস্থা লোৱা নাই, এখেতসকলক কৰায়ত্ব কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা লোৱা নাই। ইয়াৰ কাৰণে মই আজি আকৌ ইলেকশ্যন কমিশ্যনাৰ ডাঙৰীয়াসকলক বিষয়ববীয়াসকলক অনুৰোধ জনাব বিচাৰিছে যে অতি শীঘ্ৰে এখেতসকলক কৰায়ত্ব কৰিব লাগে আৰু আইনমতে এখেতসকলক শাস্তি দিব লাগে, অন্যথা আমাৰ BPF দলে নিজাববীয়াকৈ আইনৰ হাতত ল'বলৈ বাধ্য হ'ম। ইয়াৰ কাৰণে সময় থাকোঁতে আপোনালোকে বিহিত ব্যৱস্থা ল'বৰ কাৰণে বাৰম্বাৰ অনুৰোধ জনাইছোঁ। सालगुरि गामियाव बिसायख'थि फोसावथि मेलाव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो बेवहाय रायजोफोरजों फंनैसो बाथ्रा सावरायनो मोननानै गोजोननाय मोनबाय। दा आं सासे BPFनि मावथि हिसाबै दिनै भारतनि इलेक्शन कमिशनार आरो आसामनि इलेक्शन कमिशनार बिथांमोनखौ खावलायहरनो सानदों जे जों BPF दोलोनिफ्राय दाख्लिनि BSUनि नेताफोर जायफोर UPPLआव बारलांबाय बे बिथांमोना थाखानि सायाव उन्दुनाय थाखा फैसा राननायनि जे सावगारिफोर ओंखारदों, बे सावगारिनि हेंथायै जोङो इलेक्शन कमिशनार बा रिटार्निं अफिसारनो दिनै कमप्लेन लेटार होनाय जादोंमोन। नाथाय दिनै नुनो मोन्दों इलेक्शन कमिशना जेबो बिथांमोननि सायाव एक्सन लानाय जायाखै। जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोननि सायाव एक्सन लायो आरो बिथांमोनखौ हमनानै जाहाथे बिहित भाबै सास्ति होयो, बेनि थाखाय आं दिनै इलेक्शन कमिशनारखौ खावलायगोन। नङाबा दिनैहाय BPF दोलोआ गावनो गाव आइनखौ गावनि आखायाव लानो थाखाय बाध्य जागोन। जों एसेग्राब रिकुवेस्ट खालामसेयावबो खावलायसेयावबो जुदि भारत सरकार आसाम सरकार इलेक्शन कमिशनार बिथांमोना जुदि जेबो स्टेप लायाब्ला दिनै रायजो राजाफोरनि जे बिसार बे बिसाराव हयथ' बिथांमोना बुलि जानांनो हागौ। बेनिखायनो सम थानायावनो इलेक्शन कमिशनार रिटार्निं अफिसार बिथांमोना जाहाथे दायित्व लानानै बिथांमोनखौ हमनानै जाहाथे बिथांमोनखौ जेलाव सोयो, बेनि थाखाय आं खावलायहरदों।